बर' हारिनि लाइमोनफोरखौबो गोबां बिथिङाव गोबां रोखोमनि जायगा आवग्रिनायखौ जों नुबोबाय थादों। जेरै गेलेनाय, मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, फाव दिन्थिनाय आरो बायदि बायदि बिथिङाव। थिग बेबायदिनो सासे बर'नि फिसा थारा मोसाहारिया गुवाहाटी नोगोरमानि रुक्मिणीयाव खुंनाय आसाम डिबेट ए मेगा ग्रेन्ड बिउटि पेजेन्ट सिजन 2 बादायनायाव देरहासारनो हादों। आसाम रायजोनि राजथावनियाव खुंनाय आसाम डिबेट ए मेगा ग्रेन्ड बिउटि पेजेन्ट सिजन 2 आव सेथि मासि आवग्रिनानै देरहासार जानो हादों थरायना थारा मोसाहारिया। चिरां जिल्ला बासुगाव ओनसोलनि थागिबि कबिरन्जन मुसाहारि आरो रुपा मुसाहारिनि सेथि फिसाजो थरायना थारा मुसाहारिया गुवाहाटी रुक्मिणीयाव थांनाय 8 आगस्ट 2023 आव खुंजानाय आसाम डिबेट ए मेगा ग्रेन्ड बिउटि पेजेन्ट सिजन 2 बादायलायनायाव देरहासारनानै बिमा बिफा आरो ओनसोलनि थाखाय गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोनो हादों। खुलुमबाय, आंनि मुङा तारा मुसाहारि फ्रम चिरां। आङो दाखालि जानानै थांनाय मिस डिभाइन 2023 आवहाय उइनार जानानै फैदों। स' बेनि थाखाय बिराद प्राउड फिल खालायदों आरोना। बबेयाव जानायमोन बे फेशन श'आ? बे फेशन श'आ गुवाहाटी बेलटलियावहाय जादोंमोन आरो ओमफ्राय रुक्मिणी गावआवहाय जादोंमोन। स' बिराद बुरजा कन्टेस्टेन्टफोर दंमोन आरो टटेल 50-60 जनसो दंमोन आरो। स' एथ'बां बुरजा कन्टेस्टेन्टनि गेजेराव उइनार जानाया बिराद गोब्राबमोन आरोना। स' होमबाबो खुनुरुखुम उइनार जानो हाबाय आरोना, बेनि थाखाय आं बिराद प्राउड फिल खालायदों आरो। चिरांनि मा जायगा? आंना जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट बासुगाव आरो 2 नम्बर वार्ड। बाबानि नामा मा? आंनि फादारनि नामा जाहैबाय कबिरन्जन मुसाहारि एन्ड आंनि मादारनि मुङा जाहैबाय रुपा मुसाहारि। फार्स्टआव बबे जायगायाव गेलेग्रोदोंमोन? आं फार्स्टआव स्टार्टिंखौ गुवाहाटीयावनो खालायदोंमोन आरो ओमफ्राय टिम मर्निं स्टाराव खालायदोंमोन। स' बेवहाय खालायनायाव एसे गावखौनो गाव मा होनो प्राउड फिल खालायदों आरो बेवहायबो जास्ट ओरैनो मा होनो मोननो हादों आङो खेलाखौ गेलेनानै। ओमफ्राय सेकेन्ड टाइमाव आङो बड'लेण्डआवबो खालायदोंमोन, ओमफ्राय बड'लेण्डनिफ्राय आङो मा होनो गुवाहाटीयावहाय खालायहैफिनदों। लास्ट बारमोन आरो ओमफ्राय एबार खालायहैनायाव स' उइनार मोनदों आरोना, बेनि थाखाय प्राउड फिल खालायदों। नेक्स्टनि थाखाय बहाबा गेलेनायफोर प्रिपारेसन दं नामा? नेक्स्टनि थाखाय गेलेनो प्रिपारेसन दं आरोखि, गोसो दं गेलेबावनो। ओमफ्राय स' आङो लाइफआवहाय मडेलिं जानो सानो आरोना, मडेलिं जानानै गोजौ लेभेलावहाय थांनो सानो जे सानसे जुदि आङो मडेलिं जानानै जुदि उथ्रिसार जानो हायोबा गावखौनो गाव प्राउड फिल खालायगोन आरो। स' आङो मडेलिं जानो सानो आरो प्लास बिनि साजों एक्ट्रेसबो जानायनि ड्रिम दं आरो आंहा। नोंथाङा गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों साक्सेस जानो हाबाय, बे एचिभमेन्टआवहाय नोंथाङा सोरखौ साबायखर बावनो सानो? साबायखराथ' आं स्पेसियेलि फेमिलिखौ आं साबायखर होनो सानो ना, मानो होनोबा मम डेड ओमफ्राय स्पेसियेलि आंनि फादारनि जे फेमिलि गासिबो सापर्ट खालायदों आंखौ आरोना। स' फेमिलिनि सापर्ट गैयाबा रावबो एथ'बां गोजौआवहाय दावखोनो हाया। स' दानि जुगावहाय फेमिलिनि सापर्टआनो बांसिन गोनांथि जायो आरोना लाइफआवहाय। स' फेमिलिनि सापर्ट थायोबा गासिखौबो खालायनो हायो। बे खेलाया बे फेशन श'आ गुवाहाटीयाव मा थारिखआव जानाय? गुवाहाटीयावहाय फाइनालिस्टआ 8 थारिखआवहाय जादोंमोन आरोना, ओमफ्राय बिनि सिगाङावहाय सानथाम ग्रुमिं होदोंमोन, ओमफ्राय आं सानथाम ग्रुमिंआव फुल फकास खालायदोंमोन आरोना, ओमफ्राय मोजां मोनदों। बबेबाफोर ट्रेनिंफोर कर्सफोर खालामदोंमोन नामा? आङो जेरावबो ट्रेनिं लायाखै आरो, थारमाने आङो जेला उन्दैयावहाय फेमिलिजों माय मम ओमफ्राय डेड टिभि जेब्ला नायोमोन ना, ओमफ्राय टिभि नायबा जे आंनि फादारा बिदिनो मुभिफोर नायोमोन, फेशनफोरनि बिदि नायोमोन आरोना। ओमफ्राय जेब्ला आङो फादारजोंहाय जिरायनानैहाय टिभि नायफायोमोन अब्ला आङो जे सानोमोन वाव एथ' बिउटिफुल मडेलिं बाय एक्ट्रेसेस नायनानै आं सानोमोन आरोना। ओमफ्राय आं सानोमोन जे वाव जुदि आंबो सानसेनि समाव जुदि मडेलिं बा एक्ट्रेस जायोबा आं गावखौनो बेसेबां मा होनो प्राउड फिल खालायगोन आरो, स्पेसियेलि फेमिलि मेम्बाराबो मोजां मोनगोन आरोना। ओमफ्राय आं सानोमोन जे आंबो सानसे जे मडेलिंआवहाय पार्टिसिपेट खालायनानै उइनार जागोन बिदि सानोमोन आरो। ओमफ्राय जुदि सानसेनि समाव जुदि जेनेबा हार्ड वर्क खालायनानै जुदि उइनार मोनाबाबो देन आरो जुदि साक्सेस मा होनो फकास खालायबावनांगोन आरोखि ना,
जे फार्स्ट अफ अल जुदि साक्सेस मोनाबा बेनिफ्राय बे नङा जे आं बेवहाय जेननानै आंजों लाइफआव जेबो जानाय नङा बेफोरबायदि सानो आरोना गोबां मानसियानो जे आङो बेनिफ्राय आरो दावगासारनो हानाय नंला बेनो आंनि थाखाय लास्ट बिदि होननानै साननानै लायो गोबां मानसिफ्रानो स' बिदि नङा आरोना जे अबावबाफोर जुदि मानिबाफोर गोरोन्थि जादोंबा बेखौ मा होनो मोजाङै नायनानैहाय माबानो नाजानांगौ आरोखि ना जे नाजाबानो सानसेनि समावहाय उथ्रिसार जानो हायो आं दा आरो मा बुंबावनो फिसाजोआ जेखौ हास्थायदों बेखौनो आं खिबु खारफालांबाय थाबाय दोनलांफाबाय थाबाय दा बे जोंहाबो न'आव एसे उसुबिदा बिबथैफ्रा एसे सहजग होबाय दा बेहाय लोगोसे गथ'नि साननायाबो जाफुंबाय दा उनफ्राव माबाफोर बोरैबाफोर जुदि माबायोबा थांबायबायनो ओंखारबावोबा बे गावनि गोसोसै जों बेहाय बिमा बिफाया जेबो बादा गैया थांथों आं हगार हरगोन मोजां जाथोंल' जाहाथे नाम मोनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जौगासारलाङो आं बेखौ सानो आरो देरहासारनायाव माबायदि गोजोननाय मोनदों देरहासारनायाव आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरो बयबो सुबुङानो मोजां मोनदों नोंनि फिसाया बिराद मोजां नाम मोनबाय आरो इयुनाव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जौगालांथों होननानै समाजनि मानसिया आंनि सिगाङाव बुंदों आरो बेबायदि आंनि फिसाजोआ फार्स्ट राउन्डआव जेनेबाबो सेकेन्ड राउन्डआव जेनेबाबो थार्ड बाराव उइनार जादों बेनि थाखाय आरो गोबां मानसिफोरनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय जोङो थुलुंगा होनाय जाबाय गिबियावनो बिथांमोनखौ आंनि फिसाजोफोरखौ नुनानै आरो आंनि फिसानि उन्दैनि मानसिफ्राबो बेफोरबायदि जाहाथे जोंनि बर' समाजाव गेलेनानै खेला दुलायाव सापर्ट खालामनो हायो जाहाथे जोंनि बिटिआ साबसिननिफ्राय साबसिन जालांथों जाथि हिसाबै जोङो गोजौआव थानो लुबैयो नोंथांनि फिसाजो जाफुंसारनाय बा देरहासारनायाव माबायदि गोसोआव आंनि फिसाजो माबानायाव जे हास्थायदों बे बिथाङा आंनि फिसाजोआ देरहासार जाबाय आं बेखौनो धन्यबाद सानबाय गावनि गोसो हास्थायनाया फुरा जाहैबाय आरो बिसोरो गावनि खाफालाव जुदि साबसिन दावखोनो नाजादोंबा आं बेखौ जेबो बादा होआ थाइसे थाइनै थाखा नागिरनोबाबो आं मालायनाव लानानैबाबो आं हेल्प खालामना हरगोन दा जोंनि बर'आ जाहाथे गोजौ थासारियाव थानानै गुबुन जाथिफोरजों जों सिनायजायो दावगाफाङो जाहाथे बेफोरबायदिनि थाखायनो आं साफ्रोमबो बर'खौ गुरैयै खावलायो जोङो गोजौ थासारियाव थायो दिनै दा बिथांमोना दा बे मिडिया दारै खेबदों दा मिडियानिख्रुइ आरो गावसिनि खाफालाव जुदि गोजौथि दंबावोबा जाहाथे गोजौआव थांनानै जायगा लाहैबावो आं बेखौनो गुरैयै खावलायनो हरो साफ्रोमबो मिडियाफोरखौ जानानै थांनाय जिथु गुवाहाटीनि फेशन श' नोंथांनि फिसाजोआ बेयाव बाहागो लादोंमोन दा बेहाय दैथायहरनो थाखाय बा गेलेहोहैनो थाखाय नोंथाङा न'खरनि गारजेन जानानै माबाफोर खस्थ'फोर मोनदों नामा खस्थ' दुखुआथ' बयनावबो मानसिनि देहा सोलेराव थायो थाखा फैसानि प्रब्लेमाव जिहेथु जों बेफारजों जानाय बेफारजों माने बेफार थांबासो जों ओंखाम बेफार गैयाबा जोंहा ओंखाम गैया जोंथ' साख्रि बाख्रि मास जोबबानो बेथन मोना दा बे हिसाबै गथ'नि हास्थायनायानो सबसिन देरसिन दा जिहेतु गथ'आ जुदि नाम जायोबा जोंबो नाम जाफागोन जाहाथे जोङो बेखौनो जोङो मालायनाव लाबाबो लायाबाबो जोङो खामानिखौ दावखोबाय जेला गारनो ओंखारबाय जेला जों गारखानांगोन माबा मोनसे खस्थ' खालामाबो रुजुनाबो बा फंबायफोर बा आंनि फंबायफोर बा आंनि बिमा बिफाफोर दङबा जों बेयाव थाइसे थाइनै मोननायनि राहा दंबा जों लायनांगोन मोनथावथाव दङबा गैयाबा बिनि थाखायनो आं दा मालायनाव आंनि बिदा फंबायफ्रा हेल्प खालामा नङा खालामदों एसे एनैखौ हेफाजाब खालामदों मदद खालामदों थाखा फैसायाव खिन्थु आं गासिबो बुस्थुखौ हाजोबाखैबाबो आंनि न'खरनि बाय बाहागिफोरनि थाखाय आं थुलुंगा मोननानै आं बे खामानिखौ साक्सेसफुल खालामनो नाजानाय जादों उननि समाव आं दा जुदि बेक्तिया जुदि बबेबा लामायाव जुदि लामा मोनोबा थांनो गोसोबा आं बेखौ दासिमबो बर' जाथिनि जानानै आं दावगासारहोगोन गाव बबे एंगेलजों थांनानै गाव लाइफआव मा एंगेलखौ मोजां मोननानै गाव दावगानो गावनि खोथा बै सेकेन्ड फार्स्ट राउन्ड दा माबानाया खेला गेलेहैनाया बुंहरदों बिसोरनि माबा डिरेक्टरफ्रा फटक शुट खालामनायाव दा बिसोरनि चेनेला असमिया चेनेल मोननै दं होनदों ओमफ्राय दा हिन्दी चेनेल मोननै दं होनदों बिथांमोना सलमान खाननि चेनेलजों जुरिथ' दं होनदों आरो ऋतिक रोशननि माबाजों चेनेलजों जुरिथ' दं होनदों सिरियाल कम्पानियाव दा बिथांमोननि खोथा आंनि बेक्तिगतनि खोथा नङा बियो आरो बाखिखिनिया असमिया सिरियालनि चेनेल दं होनदों बबे चेनेलाव दं आं बेखौ मिन्थिला सिगांनि बादायनायाव आरो दा बिथांमोना दा फटक शुट खालामगासिनो दङ आरो बिथांखौ दा आरो लेंहरबावदों दा 15 आगस्ट बायनानै फैहोदोंमोन 20-25आव नाथाय आं एसे बेस्थ'नि थाखाय सौहानाय जायाखै बिसिङाव थांनो सानसे समावबो आं थांगोन आरो बे खयथा दिननि गेजेराव थांगोन आरो न'खरनि प्रब्लेमा हाल साला जोबोबा आरो डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस
खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।